खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव सोनाब सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सwargiyary। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय आसामाव जानाय दैबानानि जेंनाखौ लाना एसेम्ब्लियाव गोबां दावराव-दावसि जादों। धेमाजि जिल्लायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबाना जानाया रानलांनो हमबाय। लाइमोन गणिधर बसुमतारी गाम्बारि बागाननि सं दाननाय इसर'नि चन्द्रयान 2 मिशनआ जाफुंबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामाव जानाय दैबानानि जेंनाखौ लाना गिबि साननि एसेम्ब्लियाव दावराव-दावसि जानो हमदों। गिबियाव हेंथा पार्टिया दानि आसाम सरकारखौ हमदों दि गोबां अखा हानानै दैबाना जाना आरो हा खुरखा जाना गोबां खहा जादों आरो गोबां सुबुं आरो जिब-जुनार जिउ गोमाबाय। बे रावखौ लाना आसामाव गोबां दावराव-दावसि जानो हमदों। बे दावराव-दावसिखौ नुना आसाम एसेम्ब्लिनि हितेन्द्रनाथ गोस्वामीआ आरो फिन सावरायफिननाया जाफिनगोन होनना बुंफिननाय जादों। धेमाजि जिल्लायाव गोबां अखा हानानै जानाय दैबानाया राननो हमबाय। दैबानाजों लोमजानाय बैफोर मुंख'जाथाव जायगाफोरा जाबाय सोरांस्रि, लाम्बा साफुरि, लाम्बा मिलियन, मेसाखि साफुरि बायदि बायदि। बैफोर जायगायाव दैबानाया न'-बां, जिब-जुनार, आबादथिलि गासैखौबो खहा खालामलांबाय। लाइमोन गणिधर बर'आ सासे जाखांफुनाय लाइमोननि थुलुंगागिरि आबादगिरि। बिथाङा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिल्ली आनसलिकनि कमलपुर गामिनि। बिथाङा गावनि लाइमोन बैसोखौ सिगां बेंगालुरु आरो चेन्नाईआव थाना हेगार हरदोंमोन, नाथाय बिथाङा न'आव फैफिनना गासै 9 बिगा हायाव फां 1900 गाम्बारि बागान खालामबाय। खोनानो मोन्दों बे बागाननि बेसेना 20 लाख जाबाय। दिनैनि बे रादाबखौ फोजोबनाय जाबाय।